बुबाग्रा बाय सिगांनि सिमिनो साग्लायजाक बिनि गोथार राजायमानि साल थानजा साल हेनै पालायनानि इबा लुकुरकनो चुबानानि बिसिंतै बिनि गोथार राजायमानि सालनो पालायनानि हेनै आमतिनो रुकसावैनो 45 कमलपुर एसेम्बली तिप्रामथा ब्लक कमिटिनि लुआ जिमुंबाय तिनि तांसालो तिप्रामथानि चेयारमैन बुबाग्रा प्रद्युत किशोर मानिक देबबर्मानि गोथार राजायमानि साल पालाय लायखातिनि कमलपुर बुखास्तिनि दुराय सामरायसरा एसबि रुंनखलानि नखलाओ सापाय खालायमानि बिसिंति खालायै तिप्रामथानि सेंख्राग्रक तिनि आमतिखे बुबाग्रानि गोथार सालनो तुयै कगनारगना थांगै सापाय खालायमानि यागुल 45 कमलपुर एसेम्बलीनि तिप्रामथा ब्लक कमिटिनि तांफां प्रणद देबबर्मा सायखनारिका जोंनो तिने सिने मेडिया पार्सन तामनिके चों ओ जगाओ चों फाइमाने उद्देश्य अंखानो तामो चों फाइमाने उद्देश्य अंखानो तिने सिने महाराजा प्रद्युत किशोर विक्रम मानिक्य देबबर्मा बिने 44तम बार्थडे ओ बार्थडे न तुयै चों आबोनि बागैनो चों तिने अर सपायजाक तामनिके चों आबोनो चों बिनि बार्थडे नि उपलक्षे चों तिने चिने 45 आन्डार दुराय सामरायसरा बिसु उंगयनाय चों अर आबोनि बागै चों अर चिने 45 कमलपुर आन्डार बिसि दुराय सामरायसरानि जत तिप्रामथा बुबाग्रानि जे आइडियोलॉजी न हामजाक मानि बिसिंतिके चों अर तिने बुबाग्रानि जे बार्थडे न तुयै चों अर तिने सामरायसरा एसबी स्कूल ग्राउंड ग्राउंड चों सापाय खालायनानि बागै चों प्रस्तुत नाका ते बरंस चों अर सापाय बख्लाय तंलायजाक चिने नेतृत्व चिने जारा वारियर्स रक जतन अर फायलायजाक हायमान बिसिंतिके चों तिने आबोनो चिने आफ्रान कारण चिने रां पैसा कुरुय फानो फियाबा चिने हामजाकमुं चों फुनुकनाने बुबाग्रानि जेमन हामजाकमुं सेई अबाहायनो चिने हामजाकमुं बो चोंबो फुनुगो ओ हामजाकमुंनि बुखाक्तिकेनो चों तिने चिने एसबी स्कूल ग्राउंड चों साबाय खालायलायख्या आबोनि बागै बुबाग्रा तेबो कुरुं बिनि 44तम ताबुक बिनि वार्षिक इंखा बिनि आसिमा सालंखा फियाबा बो तेबो मल ब्रुम बो थांगै थांनानै बिनि आयु तेबो कलक उंगै थांनानै ते बो चिनि हानि बागै प्रति बस जे जान प्राणी वै सामुं खालायमानि चिनि हानो अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै बो ताबुक जे सामुं खालाय दं माने ओ सामुं जाहाथे सक्सेस उंनानै बिनि बिसिंतिकेनो सक्सेस उंनानै बागै आबोनि बागै बिनि आयु तेबो लकनानि प्रयोजन तेबो बिनि आयु कलकतर उंनानि प्रयोजन आबोनि बागै आं आशीर्वाद सानो कायतन थाने आशीर्वाद सानो जाहाथे कायथर बिनि साकाओ आशीर्वाद खालायतों बो तेबो सामुं कराक खायै चिनि अस्तित्व न रक्षा खालायमानानै चिनि महाराजा आचायमानि सालनो पालायनानि हेनय अरवो स्कूल नकनो मातनो चों साबखायलायो ओ जागा चों आचुकना नांगनो हेनय चों अबनो पालखाय चों ओ सामुंनो खायलायदों चिनि महाराजा आचायमानो चों पालायनानि हेनय बेलाय